खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरिनि गेलेग्रा फोथाराव आसुनि दैदेननायाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि हेंथा सुबुं गौमा। बुहुमनां मेरि क्रिसमास डे फोरबो फालिथाय। झारखन्डआव गोदान बिसायख'थिनि फिथाइ। इन्डिया आरो वेस्ट इंडिजनि गेजेराव थामथि ओडिआइ खेलनि फिथाइ। दानिया फैदो आबुं रादाबाव। 25 डिसेम्बर खालारखालि धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि गेलेग्रा फोथाराव अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि हेंथायै सुबुं गौमा खुंनाय जादों। बे सुबुं गौमायाव गोबां आसामनि थागिबि हारिनि माहारियारि आफाद बाहागो लानायजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफैदों। बे सुबुं गौमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों मिरु आसुनि गोख्रों दैदेनगिरि मिस्टार चित्तरन्जन बसुमतारी। बिथाङा गोबां मानगोनां बिबुंथि लाखिनाय जादों। খলিজভাৱে আমি সকলোকে লৈ আমি এই আন্দোলনখন আগুৱাই লৈ যাবলৈ কেইটামান ৰাজনীতি মুনাফাৰ কাৰণে তেওঁলোকে আমাৰ মানুহক কিছু কিছু জনগোষ্ঠীসকলক তেওঁলোকে বিভাজন আনি পেলাই তেওঁলোকৰ ৰাজনীতি মুনাফাৰ কাৰণে তেওঁলোকে দবাই ৰাখিবলৈ বিচাৰিছে। কিন্তু এটা সময়ত এনেকৈ উদ্গীৰণ হ'ব, সেই উদ্গীৰণত তেতিয়া তেওঁলোকে কেতিয়া জহি কৰি যাব। সেইকাৰণে ৰাইজ এই লোহিত পৰিয়াল আমি দেশ এই লুইন এই ব্ৰহ্মপুত্ৰ এই মহাবাহু ব্ৰহ্মপুত্ৰ আমি দেশৰ মানুহ লাচিতৰ সন্তান, আমি চিলাৰায়ৰ সন্তান। আমি ইয়াত আমি কাকো ভয় নকৰোঁ, মূলা গাভৰুৰ আমি সন্তান, আমি কাকো খাতিৰ নকৰোঁ। আৰু ব্ৰহ্মপুত্ৰই যেনেকৈ ভাঙে তেনেকৈ পাতিবও জানে। আমি এটা সময়ত পাতিছিলোঁ, এটা সময়ত তেওঁলোকক ভাঙিম। এইটো স্পষ্টভাৱে ইয়াৰ পৰা জনাই মোৰ সমপক্ষে বহামূৰ্য ধন্যবাদ। জয় অসম। 25 डिसेम्बर खालारखालि 2019 मायथाइनि ख्रिस्टान धोरोमारिफोरनि गोथार सान महरै एबा जिसुनि जोनोम सान महरै फालिनाय जादों। गाहायै बे फोरबोखौ बुहुमनां गासै हादरसाफोरनि दाब दाब जायगायाव फालिनाय जादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बे फोरबो फालिथाया दिनैसिम 2019 जाबाय। बे फोरबोआ गाहायै ख्रिस्टान धोरोमारिफोरनि बोसोरारि सान्थि, गोजोन आरो गोथार मोन्थोरजों फालिनाय जादों। 22 डिसेम्बर खालारखालि इन्डियानि हेंथायै वेस्ट इंडिजआ थामथि ओडिआइ खेलाव इन्डियाया 4 उइकेटआव देरहासार जायो। बे खेलाव वेस्ट इंडिजआ सा 5 उइकेट जाना 315 रान खालामो आरो इन्डियाया सा 6 उइकेट जाना 316 रान खालामना 4 उइकेटआव देरहासार जायो। 25 डिसेम्बर खालारखालि रांचीआव बावैसो सिगां झारखन्ड एसेम्ब्लिनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावबाय। बे बिसायख'थियाव गाहायै जेएमएम हानजाया 30, कंग्रेस हानजाया 16, बिजेपि हानजाया 25, एजेएसयू हानजाया 2, जेबिएमपि हानजाया 3 आरो गुबुनफोरा 4 सिट मोननो हायो। बे खेबनि एसेम्ब्लियाव जेएएम आरो कंग्रेसआ जथाय सरकार दानाय जाबाय। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।